गाइस केक' जिबौ मोनदों नै मासे 12,000 जोंनिया ग्रेड 4 नि एग्जाम होनायनि माबाया जामारदों आरोना गाइस गेटआवनो भुटानाव माने गेटआव एन्ट्रियावनो दोनखायो ड्रागना होनबाथ' जाखाबाय पास जाखाबाय जों गेरेन्टि बेदर खोनसिनाय हेलौ गाइस भुटानाव माने बेयो ग्रेड 4 नि एग्जामाव मोनसे कुइसन फैदोंमोन आरोना माबे हादोरनि फ्लेगाव ड्रागन थायो होननानै दा इसोरखौ कमप्रुभ खालामनो थाखाय भुटान थांगासिनो दं गाइस नायलांबाय दा भिडिअखौ दा नोंथांमोननो देखायगोन जोङो साब्रै फैदो दा मोनफैबाय जोङो मा दावथारा नामा गुफुर नुहुरबायानो नै नुदा बे जाहैबाय भुटान गुफुर दा थांगासिनो दं बेयावनो भुटानाव गारि पार्किं खालामदो दा गेट पास लानांगोन जोङो भुटान गेट पास लानायानो बिराद मानसिलै नेनो बालायलांबाय गाइस जामारबायलै जोंनिया ड्रागना गेटआवनो दंखायो नै 4 ग्रेडनि एग्जामाव होबोनाया जाखाबाय आरोना जोंनिया टेनसन गैला मोनखाबाय साख्रिखौ मोनखाबाय एबारो फुल गार्डेन मालायफोरा सिख्लाफोर लाना फैदोलै जोंहा गैया मांफाफा गाइस भुटानाव एन्ट्रि हाबफैबाय भुटान हाबफैबाय दा सिख्लाफोर नायनो थांगासिनो आरोना सिख्लाफोर गैया नङा My God, masih kejauh. ग्रेड 4 नि एग्जाम होनायनि माबाया जामारदों आरोना गाइस गेटआवनो भुटानाव माने गेटआव एन्ट्रियावनो दोनखायो ड्रागना होनबाथ' जाखाबाय पास जाखाबाय जों गेरेन्टि लाखानोसै Oh my God, masih gedung-gedung tinggal. Garian benar lah nama. Birat sudah bayar nak tahu nak sudah pakai barang sudah ada lagi berapa nak jadi itu sudah bayar nak dan dari ini asam dari perwat main ini bilang lagi tu हाग्रानि बगाब गासिनो माने बेखौनो जोङो गारिया सिनायबा जाबाय नामा होननानै दसे लाखिलायना नायबावबायसो नांगाबे बे हाग्रानि Hutan guys, finally Vutanaw montregan Chinese girls in the video. Mau pernah hit di sini ya? Ini yang dia. Kita nggak
Kiban bukai. Bukai. Kiban tu pun ber. Iki bawa no. Hey. Dragon asok no berdeng ber sini. Winslow. Padam nangan ni. Dia barne lar na jeng kemana yang kang sing siding da kita namun gini. Hello. Kolo Transport Service Nagalam Timpu. Kita lang kan sing lagi ni. Apa anda tu berapa ni? Jauh kanan jalan dengan mobil pelan pelan. Lebar. Ini hotel di mana asam ni berapa nak dia kita mendengar lah ini kita bayar kan semua sama tahu sebelah berapa kita lebih price tahu sebentar mana lah tahu ya. Foto lah, sembala putra punya ni foto lah, foto lidisa. Bicara dengan nukan urgennya kemarin, dah sudah no. Gezo. Wah, danger ke tuli he. Kelamba masa kan bah? Gari foto lah nih foto seligas sini Butanis kari experience kan nama lah dia anda susul naik le guys ke koji bu mundenai masih baru hazar karlang baik Bila kerlang baik. Tuh, muzang lah foto muzang lah. Di, muzang lah. Fotografer ada yang jarlesingnya nih. Aglas. Oh my god.
ओंखारबाय आरो ना होमबा जोंबो आउट अफ इण्डिया फरेन फरेन कान्ट्रि आउट अफ इण्डिया एकदमबारे इण्डियानिफ्राय बाहेराव बेफोर खाथियावनो जोङो फैनाय जायाखैमोन आं एबार माबा साइडखि थांबाय खिन्थु पार्कि साइडखि बिनि थाखाय जोङो बेनो फार्स्ट दिनैनिफ्राय फैलाबा आंखि टाउनाबो बिराद गोजानाव माने जाय साइडखि एख'बो गैया आरो नायनो लागा पार्कि साइडखि आं बाहायनोसै टाउन थानायखौ सेंग्राफोर नालाय बिदिनो पार्किंखौ लामायाबो गेदा गुदा गुदुं जाबायदि दावथारा हटेल गार्डेन एन्ट्रि खालामनो मा मोनो मा मोना मा जानो जुनेल बेदर खनसिनाय नामा दं गारि दं बाथोन दं पापर दं आलु फ्राय आलु सबाय दालि अमा बेदर पुस्ता दाखांना ओंखारबोलाय बे अमा बेदरदो नै उदै सिब सिब नांथा नांथारगोन सामब्रामैनि थाखायनो जानांगौ जाबाय बेदर गैयाबा जाबावा ओरैबायदि फाल्थु मानसि माने मिरामिसया बेदर जागोननो बाप सारखौलाय मा खामानि मावना होबाय नोंसोर दा मैसोफोरदोसो जाहोनांगौमोन जोंखौ नोंगो दे मोजां खोनादो